बेरायनो फैनाया मैदेरसो नै लोगो मोनबाय जोंना। हैलाय नुबायना मैदेरखौ? थांफिनबाय नै। ओइलाय नै गिदिरथार। ओइ थिंजाय नै। बे बिनि फिसागोन जा। मैदेर मैदेर मैदेरनि नै गरमथार। गाजिनि हटेल खाथियाव दं दा नै बियो जेने तेने फैथारबाय, जेने तेने गबोबायनाय बायदि जाबाय बिसोरो। माबा न'नि बायदि सोलायलाङोना नुबाय थानानै। ओइ लामा लामा थांगासिनो नुहुरदों ना? ओइ थिंजाय नै लामा लामा थांगासिनो मैदेरा। मैदेर नायनो फैदोंमोनलै जेबो मैदेर नै गाजिनि हटेल खाथियाव दङ मैदेर नुबाय, ओरै सायाव दङ दाबो दंबावो। नैबे दंफां दङ र' खाथियाव थांनि, खाथियाव थांनि लोगोफोराव नायनो खाथियाव थांनि। बिफाङावनो दङ मैदेरा, माने बिमा फिसा दंना हाबसुगासिनो दङ। नै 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 साउन्ड होगासिनो। आइलाय आइलाय नुदोंना? फिसाबो दङ ओइलाय नै मैदेरा। फैदों लोगोफोर नै ओइलाय हाग्रानि मैदेरा ओइथिंजाय नैबे दा नैबेयो नैबेनो ए खाथियावनो दङ मैदेर नायनो फैदों लोगोफोर। नुनायाव समायना खिन्थु गिलु बालुथार, फिसाबो दङ। नैबे गारियाबो ओइदि क्रस खालामनानै फैबाय आरो जेने तेने बायदि बुंनो थांबा माने खाथिजोंनो फैबाय बियो। जों बहुद बुरजा दङ, नायबाय थादो। नैबे दालांनि गाहायजों फैगोन नामाथाय, दालांनि गाहायजों फैमारदों। लामा लामा थांबाय थादो हाथि, लामा लामा थांबाय थादो। नैबेलाय नै खला खला खलाजों फैबाय नै। माब्रै नामा थांदों लामा लामा? गाखोआ गाखोआखै नै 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 जों गासिबो बोरियाव नायगासिनो मैदेर फाग्ला। नै जि गिदिर दिनैसो हाग्रानि मैदेरखौ खाथियाव नुथारबायलै। ओइ बोरै फैसिन खोमालै। ओइ फै बयबो बयबो गारिखौ ब्रादार ओरै लादो आवगायाव बारहोनोसै। बे बोरिथिं बारखोबोला जोंनानो प्रब्लेम जागोनलायगोन दा। दङ दङ फिसा दङ, फिसाया बेयाव दङ, गोजौआवनो दङ। नैबिथिं दङ फिसाया, बिमाया ओरै गाहायजों फैबाय, माने गोजौथिं दावखोगोन बायदि। सानदैनि बेरायनो फैदोंमोन, दिनै मैदेर लोगो मोनदों गाजिनि हटेल खाथियाव। ए हाग्रानि मैदेर खाथियाव नुथारबाय दिनै। न'नि मैदेरखौथ' खाथियाव नुबाबो गिनाय नाङा, खिन्थु हाग्रानि मैदेर ना गिनाय नाङो आरो। जों बहुद बुरजा दङ नै नायगासिनो आरो मैदेरखौ गोजौ गोजौनिखौ नायगासिनो, खिन्थु खननै दङ नैबे साइडथिं फैगोन होननानै नैबे हलावनो मोना, खिन्थु एसे भिथोराव हाबहैबाय खोमा, गैथ'वा दा। माथाम बारलांबाय ओजोंहाय। हा गाखोदों ना? बयबो थांलाय फैलायफोरा नै नैबेयावनो थाजोब्बाय मैदेरनि थाखाय, गाजिनि हटेल खाथियावनो। उपाय गैया, बारनांबा बारनो हाया, लामायावनो दङ ओजों ओइयावनो दङ, ओइ लांदां नुदोंना नैबेयावनो दङ। दाबो दङ थाङाखै। माने मानो होनब्ला बिमा फिसानि बिथिंजाय दङ, माने मानसि बुरजानि थाखाय बारनो हायाखैना। बैयावनो दं आरो बै सिदा नुदोंना नैबेयाव लांदाङाव नैबेयावनो दङ माथामा। नैबेथिंजाय बिमा फिसा दङ आरो दा नैबेथिं बोरैथिं मानखोगोन नामाथाय। गासिबो नै मैदेरनि थाखायनो बारनो हायाखै आरो दं आरो जोंबो बेयावनो। मैदेरा लामाथिंजाय जोंबो दङ, लामानि खाथियावनो दङ। जोङो माने होनो सानाखै, बिसोरो जिथिं थाङो बिथिं थांथोंसै होननानै सानदों आरो दा दसेनाव नुगोन, नायबाय था नोंसोरो। थारमाने नुबायना बैयो नै मैदेरा एदे खाथियावनो। ओइ बिथिंसो फैदों नामाब्रा मैदेरा? जोङो बेयावनो दङ खाथियावनो, थेवब्लाबो नायबाय थादों आरो। नै बिथिंजाय जि बुरजा जाना दङ मानसिफ्रा नायगासिनो गासिबो। नुबायना नै बै लामाथिंजाय थांगासिनो दङ। ओइ नै मैदेरा फालो फालो। ओइ हलाथिं ओंखारबाय नै, ओइ हलाथिंजाय ओंखारबाय। माखासेया रंजागासिनो, गिनायानो गैया। खिन्थु बिथिंजाय नै स' दिनै मैदेरखौ नुबाय आरो थारैनो हाग्रानि मैदेरा बोरै खाथियाव, जोङो खाथियाव नायबाय। माने गिलु बालुथार। नोंथांमोनाबो फैयोब्ला एसे मोजाङै मोजां फैबानो जाबाय। माने लामाफ्राव आरो खाथि खालायावनो थाबाय थायो दासान्दि, मानो होनबोला माने गायथिंजाय बहुद सुबुंफोरा खामानि मावगासिनो ना। मैदेर गिनानै गासिबो दंजोबो बेयावनो।